जेसेबांनाखि जेलाव दङ बिथांमोनखौ जेन थाबैनो हगारो, नङाब्ला फैबाय थानाय समफ्राव जुदि जों माने गोसोफ्रा गोजोन गैयाब्ला बायदि बायदि महरनि नुजाथियो, बायदि बायदि रोखोमनि जेंनाफ्रा फैयो। बेफोराव जोंबो इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबि निफ्राय जोंबो मालाबाबो रावखौबो हमथानानै थानो हानाय नङा। सिगांथारावनो बयनिसिमबो इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबि निफ्राय मागो दमासिखौ लोब्बा लाखिनानै साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरनिसिम गाहाम अनसायनायखौ बावहरग्रोनाय थाबाय। दिनै बे निउसनि गेजेरजों बेखौनो जों फोरमायनो लुबैदों दि दिनै इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबि नि गिबि खेब जेनेरेल मिटिं जादों। बेखौ लोब्बा लाखिनानै जोङो बेवहाय मागो दमासि फोरबोबो खालामदों। बेयाव जेनेरेल मिटिङाव गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टफोरनिफ्रायबो सफैनो हादों, जेरै उदालगुरि, बाक्सा, सनितपुर, क'क्राझार, चिरां आरो गुवाहाटि। बेवहाय फ्राय 400सो मानसि जादों। बेयाव जोङो गोबां रोखोमनि सावरायदों। सावरायनाया बेनो जे दानि जि थासारि, दानि जि सिटुएसन, बर'नि गेजेराव गावजों गाव एरसन एरब्र' आरो गुबुन गुबुननि जि बारहावा सोमजिनानै दङ, बेफोरनि सायाव जोङो सावरायनाय जादों। लोगोसे इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिआ दिनैसिम दाजेननायनिफ्राय मा खामानि मावनो हाखो, एक्स एनडिएफबिफोरनि थाखाय इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिनि बिबानगिरिफोरा मा मावनो हादों, बेफोरखौ दिनै फोरमायनाय जादों। सरकारनिसिमथ' जोंहा बुंनांगौआ दं आरो गोबां बुंबोबायबो थादों। दाखालिसो 10 तारिख जानुवारि खालि गभर्नमेन्ट अफ इन्डिया, गभर्नमेन्ट अफ आसाम आरो गभर्नमेन्ट अफ बिटिआर बिथांमोनजों दिल्लीयावहाय सावरायनाय जादों आरो बेयाव गोबां रोखोमनि सावरायनाय जादों आरो जोंनिफ्राय स्पेसियेलि इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिनिफ्रायबो मेम'रेन्डाम गथायनाय जादों। बेनो जाहैबाय एनडिएफबिनि जि आद्रा थानाय रिहेबिलिटेसन, बेजों लोगोसे जायफ्रा गोलाव सम एनडिएफबिनि नांनायाव मुंख्लं जालांनाय बिर जोहोलावफोर, बिथांमोननि एक्स ग्रेसिया जि मोननो गोनां, बेनि सायावबो मेम'रेन्डाम होनाय जादों आरो बेवहाय सावरायनाय जादों। आरो जों मिथिनो मोन्दों फैबाय थानाय 27 जानुवारि बिटिआर रेकर्ड डे खालि जि हायो बे मुंख्लं जोहोलावफोरनो 50निफ्राय 100सिम सोद्रोमाफोरनो होग्रोनाय जागोन होननानै जों सावरायलायबाय थादों। बेनि अनगायैबो केसनि सोमोन्दै गोबां जों सावरायनाय जादों। गभर्नमेन्ट अफ इन्डियानिफ्राय गभर्नमेन्ट अफ स्टेटखौ प्रेसार हरदों मास मोनसे मास मोननैनि गेजेरावनो नन हाइनास केसफ्रा गासैबो उइथड्र खालामजोबनांगौ होननानै जों बेफोरखौ जों मोजां मोनदों। लोगोसे जायफ्रा हाइनास केस, बेनि सायावबो सावरायनाय जादों, मानो होनबा जोङो मेम'रेन्डामबो होनाय जाखादों। बेजों लोगोसे जि बर' इयुथ्सफोरनि जि मोननो गोनां जि रिक्रुइटमेन्ट जि MOSआवनो लिरखानाय दङ, बेनि सायावबो सावरायनाय जादों। बेखौबो थाबैनो खालामनानै होनाय जागोन होननानै गभर्नमेन्ट अफ इन्डियानिफ्राय जोंनो आसा होदों। थिग बेबायदिनो जोंबो आसा खालामनाय जादों आरो जों खावलायो साफ्रोमबो जोंनि एक्स एनडिएफबि बिथांमोनखौ, जायफ्रा दिनै सफैनो हायाखै, जायफ्रा दिनै खोनानो मोनाखै, बे निउस चेनेलनि गेजेरजों बा लोगोफोरनि गेजेरजोंनो नोंथांमोना जि बुंदों बेखौ खोनासंनानै लानाया मोजां। जे दानि जि बर'नि गेजेराव गोदान आफाद ओंखारनो जि लादों, जों खोनानो मोन्दों BLAनो माबा माबिनो गोदान बेयाव इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिनिफ्राय जों सापर्ट गैया आरो जों बेखौ मालाबाबो सापर्ट खालामनो हाया। आरो गासै रायजो राजाफोरखौबो जों खावलायदों जे नोंथांमोनाबो सांग्रां जायो आरो साफ्रोमबो एक्स एनडिएफबिफोरखौबो जों खावलायदों जेन बेफोरबायदि सोरहाबाफोर जुदि सानफ्लांबायदोंब्ला बेनिफ्राय गोजानाव थानाया मोजां। जों बेखौ एक्स एनडिएफबिनिफ्राय जों खावलायनाय जाबाय। मानगोनां रन्जन दैमारि सार, जायखौ जों बुङो गिबि एनडिएफबिनि गायसनगिरि आफादगिरि, जों बिथांखौ मालाबा बावनो हाया। बिथांनि महर मुस्रि जेब्लाबो जोंनि बिखायावनो, जोंनि मेगन नोजोरावनो थाबाय थायो। जों जेब्लाबो गोसोखाङो। नाथाय
केसा आलादा आलादा जानायलाय दिनै नोंथांमोनाबो नुदों आरो बयबो नुदों जे दाख्लैनि जि रिजाल्ट बेयो मोजां नङा। बेखौ लानानै दिनै सुप्रिम कर्टआव खारगासिनो दङ। सुप्रिम कर्टनियाव मा रिजाल्ट मोनो बेखौ जों नेनांसिगोन। लोगोसे जोङो गभर्नमेन्ट अफ आसाम, गभर्नमेन्ट अफ इन्डिया आरो गभर्नमेन्ट अफ बिटिआर जायफ्रा दिनै बिटिआरखौ सालायबाय थादों बिथांमोनखौ जों खावलायो जे जोंनि मानगोनां रन्जन दैमारि सारजों लोगोसे गुबुन गुबुन जोंनि दैदेनगिरिफोर आरो जेसेबांनाखि जेलाव दङ बिथांमोनखौ जेन थाबैनो हगारो। नङाब्ला फैबाय थानाय समफ्राव जुदि जों माने गोसोफ्रा गोजोन गैयाब्ला बायदि बायदि महरनि नुजाथियो, बायदि बायदि रोखोमनि जेंनाफ्रा फैयो। बेफोराव जोंबो इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिनिफ्राय जोंबो माब्लाबाबो रावखौबो हमथानानै थानो हानाय नङा। बेखौ जों सिगांनो फोरमायनानै लाग्रोखानाय जाबाय। माने दाया जोंनि जानाय नङा आरो बेफोरो गासैबो गभर्नमेन्टनिनो जाजोबगोन। जोंथ' जेब्लाबो खावलायदों, जेब्लाबो लुबैदों, जेब्लाबो हास्थायदों, जेब्लाबो फोरमायदों दे बिथांखौ एज ए पिस एकर्डनि नामाव, सान्ति सुक्तिनि नामाव बिथांखौ हगारनांगौ। एसेनोसै। बबेबा पलिटिकेल पार्टिजों लोब्बा गैया आरो बबेबा पलिटिकेल हान्जाया इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिखौ दानानै होआखै। गोबाङा गोबां रोखोमनि बुंनो हागौ, सोरजोंबा दाजानाय, सोरनिबा फाइनान्स खालामनायाव दिनै माबा दं, नाथाय बे नङा, बे कमप्लिटलि नंखाय। जों एक्स एनडिएफबिफ्रा गोबाव बोसोर जि गावस्रानानै थाबाय बेयाव एनडिएफबिफ्रा गोबां रोखोमनि खस्थ' मोनबोदों। एकर्ड खालामखांनायनि उनावबो दिनै एक्स एनडिएफबिफ्रा गोबां गोदाव सोराव जानानै थादों। दा बेफोरखौ जों नोजोर बोदों, जों सावरायलायदों, हर सान गोबां बार सावरायै दिनै जोङो बे खस्थ'यै इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिखौ खौसेयै जों थानो, खौसेयानो बोलो, बिनि सार्थआव जों बेखौ दानानै लानाय जादों। बेयाव सोरबाया बायदि बायदि बुंनायखौ जों जेबो बुंनांगौबो गैया आरो जों जेबो साना। धीरेन बर'नि बेलायाव आंहा जेबो बुंनांगौ गैया। जों सानो धीरेन बर' बिथाङा गावहा सासे सिगनेटरि हिसाबै बियो बाहेरायाव थानाय मानसि, बाहेरायाव थानाय मानसि हिसाबै बिथाङा गावसो फ्रियाव थानाय हिसाबै बयखौबो लोगो लानांगौ। जोंथ' लुबैयो इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिनिफ्राय गासैबो सागानगिरिफोरा ज' जानांगौ आरो ज' जानानै बिथांमोना दिल्लीयाव थांनांगौ। जोंथ' बार-बारबो बुंबाय थानाय जादों। दा धीरेन बर' बिथाङा बहा थांनानै मा खालामदों, सोरजों मा थादों, जा बेखौ जेबो बुंनांगौ गैया आरो इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिनिफ्राय बेनि सोमोन्दै बुंनांगौ जेबो गैया होननानै आं सानो।